सुखुनि नार्जारि आं हाबा जानाया दिनैसिम बेसेबा बोसोर बारलांबाय। बै समाव बिटिसिनि इलेक्सनाव आंनि फिसाया सैमा फाग्ला बायदि खस्थ' खालामदोंमोन। नाथाय आं दिनैसिमबो जेबोखौनो मोनफेराखै। अब्लाबो आङो सुखि गोजोनै संसारखौ लाखिनानै दं। गथ' गथायखौबो फोरोंगासिनो दं, जाबोगासिनो दङ रुजु रुमु। मैगं थाइगं फाननानै मोजाङै मोजां न'खरखौ सोलिबोगासिनो दङ। आं माबा मोनसे लुगैदोंमोन, माबा मोनसे होगोन होननानै आंहा आसा दंमोन आंनि फिसायनि सायाव खस्थ' खालामनाय हिसाबै। नाथाय आंनो मोनसेबो होआखै। बिनि थाखायनो आंनि गोसोआव जोबोद दुखु मोननाय थादों। फिसाया देरबोबाय, आं गस्ला गांसे बायनो फैसा थाइसे मोनबोफेराखै अनुदान, आरो न' गंसे मोनाखै, दैखर गैया आंहा। रि मालायनाव सैमा फाग्लि बायदि गिदिं गिदिं रोगानानै जायो आं दाबो। आंहा थाखा फैसा गैया नालाय आं दैखर थिबखल बानायनानै लानो हायाखै। बिनि थाखायनो आं रोगानानै जायो। आरो मोनसे बाथ्रा, आंनि बिखुनजोआ दिनैसिम सोरनि दायनिगिरिमोन, सोरखौ मा खामानि मावामोन, सोरखौ गाज्रि बुंखोमोन आं जेबो मिथिया। आंनि बिखुनजोआ आखाइ फारसे आरो आथिं फारसे थाबायनो हाया। बियो पेन्सनबो गैया, जेबो गैया। जोंनोथ' होआ। बेनोथ' माबा मोनसे होनो हायोमोन ना। बियो थैनाय खालाव थाखा गरसे मोनदांलांनानै गोसोआव गोजोननाय थागौमोन खिजानिबा। जेबो गैया। न'आथ' न', बिधवा पेन्सननि बा बियो गोथै महरैनो दङ दाबो। बेखौ माबा मोनसे होयोबा आंनि गोसोआव गोजोननाय थायोमोन। आरो लामाफोराबो बिराद उसुबिदा समाव मोनाबोयो मैगं थाइगं फाननानै। अबेबा मोनसे मैगंखौ फाननो हायाबा अबेबा बाजार मोनसेयाव थाङो, मोना गुना हारसिङै थाबायबोनांगौ जायो। लामा सामा हाराव हाथाव अन्थाइ गोजा। एखनबा समाव सेन्देल फैथा जबाबो हाराव हाथाव गालांनो हायो ना मानो हायो। दालांफोराबोथ' माबायदि, गारियानो फैयो ना मायानो फैयो। गामिफोरावबो जायफोरा मोनदों बिसोरनो मोनबाय थायो। जोंनोथ' गैया दिनैसिमावबो जेबो गैया। अब्लाबो सारमोनखौ गाज्रि होनाखै, नाथाय गामिनि बेंगिरिनि सायाव एसे दुखु मोननाय थाबाय आरो।